एसे खाथियाव नुवाखैमोनलै आंबोथ' बेखौ दानदो खाथियाव सारा बोदो एसे गेदेर नुयो नालाय नोंबो नुवा नै गस्ला गाननायानो जि गाननायानो आनिया खोनाबाय सम नों भिडिअ खालामदोंबा दाननाय चिकेन नोंथां गोदानथिया गोदानथिया ओरैनो मुर्ति बायदिसो होनदों बुंनाय बायदि खास'नायनो लहानि प्लेट ओरै माबा गोनाङै बायदि नुबाय सरायनो बेसेखौ नङा सिगाङाव थाबायना थांसै 또